बे दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो मोनसे गोसोखांथाव सान। दिनै 32थि जोंनि मुंख्लं सान दिनै जों फालिदों। दिनै जोंनि फार्स्ट मार्टियार्स जोंनि फार्स्ट मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङा दिनैनि दिनावनो 12 जुनाव बिथाङा मुंख्लं जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया बिथांनो गिबि मुंख्लं। दा बाथ्रा जादों मा जोङो हारि हिसाबै माहारि हिसाबै जोङो जोंनि जे जायफ्रानोखि सेक्रिफाइस होदों सुप्रिम सेक्रिफाइस होदों बे सुप्रिम सेक्रिफाइस होग्राफोरखौ बर'नि थाखाय हारिनि थाखाय हारि जौगानायनि हारि रैखाथिनि जाय बिथांमोना गावनि बे ओरैबायदि मोनसे भेलुएबल जे लाइफ बे लाइफखौ सेक्रिफाइस होदों बिथांमोनखौ जों फुजिनांगौ सिबिनांगौ। जा जोहोलाव सिबिबासो जोहोलावबो उजियो नङा होमबा? जोहोलाव सिबियाबा जोहोलाव उजिया। दा ओंखायनो जोंनि जेनेरेसनफोरखौ जोंहा दा फोरोंनांगौ दङ, जोंनि उन जोलै हान्जाखौ जोंहा फोरोंनांगौ दङ, जोंहा मिथिहोनांगौ दङ जे जोङो मानि थाखाय जों सेक्रिफाइस होदों। जोंनि जे जोहोलावजोफ्रा जोंहा इसेबां बिहोमा होलांबाय बिबाव होलांबाय बिथांमोननि जे माने सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसखौ जोंहा दा गोबां जोंनि उन जोलै हान्जाया बाराद्राय मोनथिया, बेनि गोनांथिखौ बाराद्राय मोनथिया। दा बिथांमोनखौ जोङो बुजिहोनांगौ मिथिहोनांगौ दे बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसआ जाहाथे ओरैनो थांगारा नङा होमबा? दा बिथांमोनखौ जों फुजिबाय थानांगौ, बिथांमोनखौ जों सिबिबाय थानांगोन। बिसोर जाहैबाय जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन। बिथांमोननि जेखिनि माने माबा होलांनाय बिहोमा होलांनाय आरो बिथांमोननि जिखिनि बिफाव बेखौ जों दिनै जोंनि हारि हिसाबैनो माहारि हिसाबैनो जोङो फोथांनानै दोनबाय थानांगोन, बिथांमोनखौ फुजिबाय थानांगोन जाहाथे इयुनाव जोंनि जिखिनि सिमां बे सिमाङा जाफुङागौ माने बिथांमोनहा जाहाथे जोंनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो आरोखि, जोंनि थुलुंगानि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो, जोंनि जौगाखांनायनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो। बिनि थाखायनो जों दिनै आङो सानफ्रोमबो जोंनि उन जोलै हान्जाफोरखौ सानफ्रोमबो जोंनि जेनेरेसनफोरखौ फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ आं बुंनो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा जोहोलाव सिबिनायखौ जाहाथे बावनो नाङा, बिथांमोननि फुटस्टेपखौ जाहाथे बावनो नाङा। दिनैनि दिनाव गोबां सेक्रिफाइस होलांबाय बर' जोहोलावजोफोरा दिनैसिम गोबां जोंनि लुबैनाय मोनबावनांगौ दं। रायजो राजाफोरखौ ज' जानो मा मेसेज हरनो सानो? रायजो राजाखौ आं होनगोन जे जोंहा इउनिटिखौ जेब्लाबो जों गारनो नाङा। पलिटिकेल पार्टि फैयो थाङो नङा होमबा? जाथियाव जोङो गोबां जोंना आपहेबल फैयो, एखमबा गोजौआव थाङो एखमबा गाहायाव फैयो, खिन्थु जों होनगोन खौसेथियानो जोंनि थाखाय मोनसे मोन्थोर जानांगौ। खौसेथि नङाबा नोङो हारिखौ जाथिखौ जोङो रैखाथि होनोबो हानाय नङा, फुवारनोबो हानाय नङा, फेहेरनोबो हानाय नङा। जिखिनि समस्या फैया मानो, जिखिनि प्रब्लेम फैया मानो, जिखिनि इसुस फैया मानो, जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनफा मोनफा लामा दिहुननांगौ आरो खौसेथियै जोङो थांनांगौ। होमबासो जोङो जोंनि जिखिनि उद्देश्य, जोंनि जिखिनि फिउचार प्रसपेक्ट माने जौगानायनि नङा होमबा थांनानै थानायनि बे गासिबो माने पसिबिलिटिया जोंनि खौसेथिजोंसो जागोन आरो जोंनि अनलायनाय आरो मोजां मोनलायनायजोंसो जागोन। आं बेखौनो लुगैयो आरोखि दा। दिनैसिम गोबां मोननांगौ लुबैनाय बर'फोरनि लुबैनाय दिनैसिम मोनाखै, जाफुंबाय थालांगोन नङा होमबा? दिनै जों जेनेबा जोङो माबा लुगैदों दा सेपारेट स्टेट लुगैदों नङा होमबा? बे जोंनिनो मोनसे साफ्रोमबो बर' हारिनि मोनसे सिमांखा, बेखौ जोङो सानसेब्लाबो जोङो लाबोनांगोन आरो सानसेब्लाबो जुदि लाबोनांगोनबा जेनेबा ममेन्टामखौ जोङो दोनबाय थानांगोन नङा होमबा? दिनै मोनसे लाथ'लायबाय, मोनसे समाव बिएसि मोनदोंमोन, मोनसे समाव जोङो माबा मोनलायबाय नङा होमबा? जोंना मा होनो बिटिसि मोनलायबाय, बिनि उनाव जों दा बिटिआर मोनलायबाय। स्टेप बाय स्टेप जों थांबाय थानांगोन नङा होमबा? थांनानै जोङो जोंनि माने जिखिनि सिमां बेखौ जों जाफुंहोनांगोन आरोखि नङा होमबा? औ बे आरोखि गोजोन्थों। जोनोम जादों। लोगोसेनो थांनाय हराव चिरांनि खुंग्रिं हालामनि दै गुदुं गामियाव सासे आइजोखौ सासे दुथां सिलाइजों गावनानै, दा बिनि सायाव नोंथांमोना फरायसाफोर जानानै मा बुंनो सानो? जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया, ससियेल मिडिया बा प्रिन्ट मिडियानि गेजेरजों मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोदान रादाब दिनै जों खोनानो मोनबाय थादों, जाय रादाबा साफ्रोमबो बड'लेण्डबासिनि थाखाय बियो गोजोनथाव नङा आरो जों बयबो बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै। दिनैहाय संग्रामा जाबोबाय नंगौ गोबां रोखोमै,
बिनि संग्रामनि जि मोनसे नेचार बेखौ जों बयबो मोनबोजोब्बाय आरो संग्रामजों मा जादों मा जायाखै बिनि जि एक्सपिरियेन्सा अबिगथाया जोंनाव बयनावबो दं। दा बेनिखायनो पुनर दिनैनि बेबायदि मोनसे समाव गोदान हाथियार लानानै जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बिनो थांनायाव बेसेबां जुक्ति जागोन बिनि फारसे दिनै रायजो राजाया बा बर' समाजा सानगोन आरो जों बेखौ साननांगोन। जों दिनै बयबो बुजिदों दिनैनि बे जौगासार मुलुगाव बे दावगालु मुलुगाव जोंनि रागाजों जोंनि खुद्रिनायजों जोंनि हाथियारजों सोरखौबा दम होनानै जोंदि माबा मोनसे हासिल खालामनो हागोन बेखौ जोङो लजिकेलि जोङो साननो हाया। दा गतिके जाय बाथ्राया दिनैहाय गोदान आफाद दानानै माखासे मानसिफ्रा खामानि मावदों बेखौ जों प्रसार जानायखौ नुबाय थादों। बियो बेसेबां सैथो जों दिनै बिजिरबाय थादों। नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ, नाथाय जोङो एबसु हिसाबै खावलायदों नंगौबाबो नङाब्लाबो बेबायदि थासारिया जाहाथे पुनर जोंनि बर' माहारिनि गेजेराव फैफिनबावा, जों समाजाव बेबायदि जाहाथे परिबेसा फैया, गोजोन आरो खौसेथि जों खामानि मावलांनो हायो। जोंनि आद्रा सिमांखौ जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जों ज' न'खरावनो थानानै खौसे खामानि मावलांनांगोन बिदा फंबाय, बेखिनिखौ जों खावलायो। आरो थांनाय हराव जि दै गुदुं होननाय जि मोनसे जायगा, बे जायगायाव जि सासे हिन्जावसाखौ सासे गामिनिनो मानसिया गावसिनि जि न'खरनि माखासे सोलिनाय जि दखाननि जि बाखि बेसाखिना बेखौ लानानै माखासे लेनदेन दङमोननो, बेवहाय एसे जुक्ति जालायलायदों, थरख' थरखि जालायलायदों। दा बेखौ लानानै जाय मानसिया गावदों बिथाङा सहायनो हायाखै आरो बिथाङा बांद्राय रागा जोंनानै दखानदार जोंनि जि हिन्जाव आइजो बिथांखौ थोंजोङैनो पिस्तलजों गावदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिथांनि गावनायाव खर'आव माने आघात मोन्दों, दुखु मोन्दों। दा बेवहाय जाय बिथाङा गावजादों बिथाङा जाहाथे थाबैनो रिकभार जागोन बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव गिबियावनो आर'ज गाबबाय। आरो जाय बेक्तिया बे खामानिखौ निन्दनीय जि खामानिखौ मावदों बेनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो निन्दा खालामो। बेबायदि रागाजों, बेबायदि मानसिखौ बुथारनायजों, बेबायदि हाथियारजों जों खुनुपथे समस्याखौ समाधान खालामनो हानाय नङा। जाहाथे बेबायदि रागानि गेजेरजों गुलि गावनाय, हाथियार दिहुनलायनाय, बाहायलायनाय बे मेन्टेलिटिजों खामानि मावा, जों बेखौ खावलायदों। आरो जाय बिथाङा बिदि इनाय खामानिखौ मावदों बेनि सायाव जोंनि ल' एन्ड अर्डारा, जोंनि प्रसासना गोख्रोङै आरो थोंजोङै खामानि मावगोन, बेखिनिखौ जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट प्रसासनखौ जों खावलायबाय। संसाराव गोजोन सुदेम बाराबार बंगसाय, संसाराव बंगसाय बंगसाय। बेहाय 12 जुन बर' माहारिया बयबो मिथिगौ जे थांनाय 1887 बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' माहारिया सिनायथिनि थाखाय, रैखाथिनि थाखाय आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डखौ लानानै जि सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया गिबि खेबनि थाखाय जोंनि पलिटिकेल राजखान्थि मोन्थायनि थाखाय बड'फानि गोख्रों दैदेननायजों गुवाहाटियाव थानाय जर्ज फिल्डआव दिनैनि दिनाव सुबुं गौमा जादोंमोन। आरो बे सुबुं गौमायाव सारा आसामनि रायजो राजाफ्रा खना खनलानिफ्राय फरायसा, फोरोंगिरि समाज, रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरि बयबो बाहागो लाहैदों। थांखिया बेनोल', जोंनि राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथि आरो जोंनि रैखाथिनि थाखाय बर' हारिया आलादायै उदाङै रायजो जानो थाखाय आलादा रायजो बिनानै सोमावसारदोंमोन। आरो बेवहाय जोंनि गिबि बड'लेण्ड मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बिथाङा न' फारसे फैफिननायाव नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि टिहु सक बेवहाय जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि हेंथा सुथुर बिथांमोननि गाग्लोबनाय, बिथांमोननि बासआव आक्रमण खालामनायजों सुजित नार्जारिया बड'लेण्डनि थाखाय गिबि मुंख्लं जायो। आरो दिनै सुजित नार्जारिया मुंख्लं जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जारिमिन जालांबाय। बिथाङा बर' हारिखौ मोजां मोननो थाखाय, बर'नि राव थुनलाइखौ, बर'नि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनि जि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस बियो जोंखौ दिनै थुलुंगा होलांदों।
बेनिखायनो बिथांनि मावनाय बिथांनि जि मोनसे सेक्रिफाइस बेखौ जों दिनै बर' सुबुङा गोथाङै थानानै जों बावनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो हादों आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय जोंनि मोनसे लिगेसि आरो जोंनि फुंखा जानानै थागोन आरो बिथांमोननि सानस्रि सान्थौखौ लानानै बर' माहारिया इयुनाव जोंनि रैखाथिनि थाखाय सिनायथिनि थाखाय आरो थामोनथानि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावनांगोन। बर' माहारिनि गासैबो सेक्सननि सुबुंफोर जों बिथांमोनखौ खावलायदों। गोबां माने बर' हारिखौ जों नाख्रेबजादोंमोन, सुसिजादोंमोन, नासयजादोंमोन। दा बेनिफ्राय उदां मोननो थाखाय जि मोनसे सोमावसारबाय आलादा रायजोनि मुङै, नाथाय बे सिमाङा दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। अबसे जोङो 100% जोंनि लुबैनायखौ बा डिमान्डखौ मोनाखैब्लाबो बिनि सेर सेर दिनै बर' माहारिया जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों बिथांमोननि बावसोमनायजों दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे जों गोदान मोनसे स्टेप बा जांख्लाखौ जों दिनै गाखोनो हादों। नाथाय बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे गल डेस्टिनेसन बेहाय मोनहैनो थाखाय जों बर' माहारिया खौसेयैनो जों खुनु डिफारेन्स गैयालासिनो खुनु गावजों गाव डिमट गैयालासिनो मोनसे मेन्टेलिटिजों जों बर' आरो बर'आ थांनानै थानांगौ बे सिन्थाजों खामानि मावलांनांगोन। बेखिनिखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै जों दिनै खावलायदों। दिनैनि